जों तिनि बेलाइनो खाकजोंजाक खा तंथकजाक तामनि हिंके जे जरागो जिनि तिप्रा सारक बिसेस खलायै ड्राग्स फेकजांनाय मानै आबहाय जरागो कुबुलै तंमानि जरागो आबनि बिसिङो फानो जे जिनि खरकसा ताकफुक मानाय बजे माध्यमिक तिप्रा सारकनि बिसिङाव जतन से गोबां मार्क मानै पास अंमानि आबहाय कक्तमा खानागै जों तिनि बेलाइनो खा तंथगै आगरतलानि सिमि सिनि TSU सेंट्रल कमिटिनि अंगै ताइ जंपिजला साब डिविजन अंगै जों बना चिकित्सा कायसा बिनि ओ अचिभमेंट बिनि जे आसुक चिनि तिप्रा सारकनि कुंग कुचुगो तिसामानि ओ अचिभमेंट नुगुइ बखातंतै जों किसा बनो सिनि संबोधना रमानि आनि गानार सिनि मनाय सालका देबरमा पताकलाई माध्यमिक 478 यानी कि 95.6% मार्क मानै ब पास अंखा डन बस्को स्कूल नि माध्यमिक बिनि स्ट्रीम बा इमां बेलाइनो काहाम तामानि हिंका जिनि तिप्रा सारक जे जरा जों जाल जेटा पुइलावनो साका ड्राग्स आगै तामा हिंताय आबहाय हामिया माने बे कुबुलि तंमानि जरागो ब मेडिकल लाइन अफ परि सिनि बरक रकनि बागै फ्री चुबाचु खलाय माने जे बिनि ड्रीम आई होप आबो सक्सेसफुल लंथ सो जारा लुकुरक नुगुइ तंनाय बबो जेहेतु सिनि दफानिनो सिनि हदानिनो खरकसा बरक ब थिनांगताय ब कुसुगो काना मुसुगो बिनि फियाखबा कुसुगो कानानै थानायबो नरकनिबो किसिया मिसा चुबाचु नांगो जों स्टुडेन्ट अर्गानाइजेशन TSU सिमिया हास्तेनि जतो सिनि कुं बारार बुकुं बारार बनो तुइ प्राउड फिल खालामनानै जराव नरकबो बनो चुबाचु खालायनाय हिनि आं खाख्लायो तो जों अ जागा फायै दिनै बनो किसा चुबाचु खालायनानै जायतो खाते फायनाय सालाबो बिनि रोंसोरोंनायनि याप्रिनि हापाराव कुनु जों जालांखो जों बिनि गानाराव बसानाय सिनि तिनि TSU नि सेंट्रल कमिटि नङै आं जनरल सेक्रेटारि सुजित तिप्रा ताइ यांगो जॉइंट सेक्रेटारि बयार सेक्रेटारि मेम्बार निनि मुकेश ताइ जंपु जनानि प्रेसिडेंट तृष्णा बादल ताइबो कुबुरनि बदलनि फाइ बनो जों तिनि संबोधना बिनि न फाइ रुफायका जों तिनि बेलाइनो खातंग थका आबनि बिसिंते आबनो लुकुरंनोबो कयनाय नरकबो परिदि सिसादि बसादि ताइ दखना म थांना बागै बसकांगो याप्रिसेट हामबाय।